गंसे गेस सिलिन्डारनि बेरफ्रुनाया न'नि उखुमखौ उरायखार होदों, जायनि जाहोनाव साब्रै गथ'साफोरजों लोगोसे सा 7 सुबुंफोरा जिउ गोमायो। सुलुंनि बायदिब्ला मोनसे दुखुनांथाव जाथाय जाय सोनाब बेंगलनि खोला 24 परगना जिल्लायाव जादोंमोन। सोनाब बेंगलनि खोला 24 परगना जिल्लायाव समबारनि मोनायाव गेस सिलिन्डार बेरफ्रुनाया गंसे न'नि उखुमखौ उरायखार होदों। बे जाथायाव साब्रै गथ'साफोरजों लोगोसे नखरनि सा 7 सोद्रोमाफोरा जिउ गोमायो। जायगानि पुलिसा फोरमायनाय बायदिब्ला खोला 24 परगना जिल्लानि पाथर प्रतिमा ओनसोलाव गंसे गेस सिलिन्डार बेरफ्रुदोंमोन। बेरफ्रुनाया ओरैबायदि गोहोगोरामोन दि बियो न'नि उखुमखौ उरायखार होदोंमोन। बेरफ्रुनायनि उनाव न'आव दोनथुमनाय फटकाफोराव अर नांदोंमोन आरो फटकाफोरा हरखाबै बेरफ्रुनो हमदोंमोन। दान्दिसे समनि गेजेरावनो अरा गासैबो न'आवनो गोसारदोंमोन। जेब्ला न'आव बेरफ्रुनायनि उनाव अर खामदोंमोन अब्ला बेनि रिंखांनायखौ गोबां किल'मिटार गोजानाव खोनानो मोन्दोंमोन। बियो खाथियाव थानाय सुबुंफोरनि गेजेराव गिनाय सोमजिखांहोदोंमोन। सुबुंफोरा जाथाय जानाय जायगाथिं खारलांदोंमोन, नाथाय गासै न'आव अरा खामब्लावजोबबायमोन आरो रावबो न' सिङाव हाबनो हायाखैमोन। जाथायनि खौरां मोननाय लोगो लोगो पुलिस आरो अर खोमोरग्रा हानजाया जाथाय जायगायाव सौहैयो। गोबां अर खोमोरग्रा गारिफोरा अरखौ सामलायनो थाखाय दै सारदोंमोन। बे अर खामनायजों जोखोम जानाय सुबुंफोरखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। बे अराव गासै नखरनि मुवा बेसादफोरा खामजोबदोंमोन। पुलिसा अर खामनाय जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दं होननानै रादाब मोनबावनाय जादों। धेकियाजुलि बाथासिपुर हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय गोनांथार फोसावथाय। धेकियाजुलि बाथासिपुर हालामनि आबि सेन्टार साखाथियाव थानाय बर' बिजोंनि फरायसालि दानसोरां एकाडेमियाव 2025-2026 बोसोरनि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बे फरायसालियाव थाखो बिथराइनिफ्राय लानानै थाखो 9 सिम मुं थिसननो हागोन। 2020 मायथाइयाव गायसनजानाय बे दानसोरां एकाडेमियाव नोंथांमोनहा नांगौ रोखोमनि फोरोंथायनि खाबुफोरखौ मोननो हागोन, जेरै फराफारि फोरोंनायनि अनगायैबो कम्पिउटार सोलोंनाय, गेलेनाय, आलादा थाखो फोरोंनाय जेरै इंराजि आरो हिन्दी आयदानि सायावबो जर'खायै फोरोंथाय होनाय जायो। बेनि अनगायैबो हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेल थानायनिबो खाबु दङ। बेजों लोगोसेनो फरायनायाव उन जानानै थानाय एबा गोसोआव लाखिनो हायै फरायसाफोरखौ आलादायै फोरोंनायनिबो खाबु होनाय जादों। मख'नो गोनांदि बिथराइ थाखोनि मुं थिसननायखौ बेसेन लायालासे थिसननाय जादों। बेनिखायनो गोसो गुदुं दिथागिरि नोंथांमोनहा गाव गावनि गथ'फोरखौ दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो गोसो दङब्ला थिसननो हागोन। दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो थाखाय नोंथांमोनहा 9770745550 एबा 88764802118 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामनानै सुलाद लानो हागोन।